1916 मायथाइयावनो बे बुरलिबुरि बाथौ आश्रमखौ गायसननाय जादोंमोन। बे बुरलिबुरि बाथौ आश्रमखौ गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफाद, गागि आफाद, लाइमोन आफादा दानाय जादोंमोन। नाथाय माखासे बिराद उसुबिदानि थाखाय जोङो बे बुरलिबुरि बाथौ आश्रमखौ गनेशपुर बाथौ थानसालियावनो फोरोंबाय थानाय जायोमोन। नाथाय जोङो माखासे सुबिदा मोननानै दिनैनि बे सानावनो जोङो मोनसे जुदा आश्रम खालायनानै बे आश्रमखौ दिनै जों बेखेवबाय आरो लोगोसे बे आश्रमावनो जोङो बाथौबो गायसनबाय। बे आश्रमखौ बेखेवनो थाखाय जोंनि EM मानाव गेदेर प्रदीप स्वर्गियारी बिथाङा फैदोंमोन आरो बिथाङा बेखेवना होलांबाय। बे जोंनि थाखाय खुब गोग्गाथाव बाथ्रा। बे जिथुनाखि बाथौ गायसननाय हाबा, बे बाथौ गायसननाय हाबायावबो नामबर बियाबनि गाहायै गासै आरज खनगिरिफ्रा फैनानै बाहागो लाफैदों। बयनिख्रुइ जों दिनै गोग्गासिन बाथ्राया जाहैबाय जों गनेशपुरनि रायजो राजाखौ खुब धन्यबाद होदों। बिथांमोना जोंनो आश्रम गायसननो थाखाय बे हा दान होदों। जोंनि गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय मावखुलियाबो बे गनेशपुरावनो। बे मावखुलिनि थाखायबो बिथांमोना जोंनो गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनो हा दान होदों। बेनि थाखाय जोङो गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम माइनाव लाइमोन जानानै बे गामिखौ जों मालाबाबो बावनो हानाय नङा। जतदिन बे बाथौ सिबिनाया सोलिगोन अतदिनसिमहालागै बे गनेशपुरखौ जों गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम जानानै मालाबाबो बावनो हानाय नङा। मिजिंथियो जोङो जोंनि जि थांखि बे आश्रमखौ मोजांनिख्रुइ मोजांसिन खालायनाय जों मावफुंगोन। मात्र जोंनो बे ओनसोलनि रायजो राजा आरो जोंनि जिल्लानि गासै बाथौ रायजो राजाखौ जोंनि बे आश्रमाव फोरोंनो थाखाय जोङो खावलायदों, गुरै खावलायदों। जों मिजिंथियो बयबो अनसायलायगोन। बेखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। दहाय आफा इसोर बोराइ बाथौ।